Hello लोगोफोर नोंथांमोनखौ डिभि क्रिएशन चेनेलाव दिनैनि बे गोदान भिडिअजों बरायहरनाय थाबाय। लोगोफोर बेसेबां गोबाव जाबाय आं भिडिअ हगारिया। दिनै आं बिसना सारिआलि थांनो नागिरदों। दाखालि माने गंसे कार बायदोंमोन आरो बेयाव माने मालिकआ एसे प्रब्लेमनि थाखाय माने आरसि खौ हरनो हायाखैमोन। लोगोफोर दिनै बेखौनो माने थांफिननानै लायनो नागिरदों। कारा माने गोदोनि बोराय मडेलासो मारुति कारा लोगोफोर, मारुति 800 कार लोगोफोर। दा नोंथांमोना भिडिअखौ नायनो गोसोब्ला माने इन्टारेस्ट नायलांबाय थारो आरो। लोगोफोर जागायलांसै भिडिअखौ न'निफ्राय ओंखारलांसै। लेट्स गो। बेनो आरो लोगोफोर कारा बोरायबाबो माने बोराय आरो अल्ड इज गोल्ड होननाय बायदि माने बेखौनो लाफिननाय जाबाय। गारिया माने बोरायदोंबाबो दाबो गावनि माने 120 टप स्पिडखौ दाबो खारो बियो। लोगोफोर जों भिडिअखौ जागायलांसै न'निफ्राय ओंखारलांसै। लोगोफोर गासिबो नायलांबाय थादो। ओमफ्राय माने स्टेसनसिम फंबायखौ ड्राइभ खालामनोसै। गाखोनाय जासिगोन आरो आङो लोगोफोर सिङाव हाबबाय। ओइथिं बिनानाव दङ मिनिगासिनो बिरादनो। ओमफ्राय नैथिं फंबाय ब्रादार स्मल ब्रादार। लोगोफोर टर्च माथो माबा दंजेसो नांखाबाय। थांबाय थानोसै। न'निफ्राय ओंखारबाय जोंनि गामिनि लामा। फंबाय गामिनि लामा बेयो लोगोफोर नायलांबाय थादो गासिबो। लोगोफोर बेसेबा गोबावनि उनावसो ओंखारबाय आंथ' दिनैसो। ओमफ्राय नोंथांमोनहा आंखौ माने सोलायनाय नुदों ना मादों एसे कमेन्टआव बुंहरबानो जाबाय। मा होनो बोराय नुदों ना सेंग्रा नुदों ना माबायदि नुदों एसे कमेन्टआव बुंहरबानो जाबाय आरो ना। नै जों फंबाया सालायगासिनो नायलांफाबाय दा गासिबो। माजबाट टाउन मोनफैबाय स्टेसन मोनसिगोन आरो जों माने ट्रेनजोंसो थांसिगोन। कारजोंबो थांनो हायोमोन डाइरेक्ट थाङोबा। कारजों थाङोबा माने थाव सोनायावनो माने 2000सोआ थांखागोन आरो। लोगोफोर एसेबां फैसाखौलाय मानो गारबाय थानो। ट्रेनजों थांसै ओमफ्राय फैनायाव नांगौबा सेदार गारिजों फैनोसै। लोगोफोर माजबाट टाउन दायो फुंखाय बारा माने होंगो दोंगो गारि आरो मानसि जाथ'वाखै। बेलासिफ्राव आरामसे जायो। स्टेसन दैलि मार्केट ओमफ्राय बियो थाव डिपु। स्टेसन रडजों हाबसिगोन आरो स्टेसन रड। ओमफ्राय बिथिं अरां रौता उदालगुरि दिगियाजुलि बिथिं थांबाय। स्टेसन रडआव हाबबाय। नायलांफाबाय दा गासिबो। लोगोफोरजों स्टेसन मोनफैबाय फाइनालि। जों दायो गारिखौ स्टेसनाव माने पार्क खालामना दोननोसै आरो ओइथिंना ओरै सोनानै लासै लासै बेयावनो स्टेरिंसो लोगोफोरजों गारिखौ दोनफैबाय बेयाव। ओमफ्राय टिकेट दाननानै
थांसै आरो ट्रेनखौ नेनानै लोगोफोर आंनाव हरबाय थादों लोगोफोरनि गारिखौ बेयाव दोनबाय ओमफ्राय दायो स्टेसनखौ नायहरबाय थादों गासिबो गारिफोरा दंजोबो नै बिथिं जोंना बसा কি খাই আছা নো আজি ভিডিঅ'ত ওলাব কপি যা পাৰ্কিং মালিক না পাৰ্কিং মালিক নহয় কি হয় কৰ্মচাरी बिथांमोनानो जोंहा गासिखौबो नायो आरो नैबे बाइकफोरखौ मैं बिसनासारियाव गैयासो এটা কামত आजपाट स्टेशन दायो टिकेट दाना लायनोसै ओमफ्राय थादो गासिबो बबाव लांनो नागिरदों नोंसोरलाय बेखौलाय जोंनि गामि खैजायनि आरो आयंमोन मैगं लांनो नागिरदों बिसोरो बबाव लांगोन होनदों सोरगोफुरि सोरगोफुरि हाजोआव दिखियाजुलि ओमफ्राय दा बेजों थांगोन नोंसोर ट्रेनजों ओमफ्राय माथो आरो ओजों गारि हमबावनांसिगोन होनबा लोगोफोरना टिकेट काउन्टारा ओमफ्राय दायो टिकेट दानना लानोसै बस टिकेटखौ लाखांबाय सानैनि दोनथ'बाय इयो दायो थांबाय थानोसै 10:30 मोनगोन ट्रेना गासिबो बिराद मानसि लोगोफोर नै एकदम स्टेसन गंसे बुंजोबनाय बिथिंजायबो दं ट्रेना फैबाय गाखोनोसै आरो बिराद भिर माने मानसिफ्रा जायगा मोनगोन मोना खुनु आसा गैया ट्रेनालाय फैबाय बिराद भिर गसंनाबाबो थांनांसिगोन ससेयाव बिराद मानसि लोगोफोरनि गसंनांबायसो बायला खारबाय आरो ट्रेना दायो गासिबो जायगायाव गसंना थांनांसिगोन दरखंआव गासैयावबो बिराद मानसि भिर जादों लोगोफोर माने इयाव राङापारा जंक्सनाव मोनफैबाय जोङो राङापारा जंक्सनाव ओमफ्राय जाग्रा मोननैसो बायनानै लाबाय राङापारा जंक्सन राङापारा नर्थ दा जों ओरैजा सिदा थांसिगोन सिदा बालिपारा संसारालि गासिबो स' लोगोफोर आं भिडिअखौ माने राङापारानिफ्राय ओरैजाय लांनाय जायासै मानो होनोब्ला जोंहा माने खामानिया राङापारायावनो जानायसै बिथाङा राङापारासिम होफैदों मालिकआ स' माने आं हाखु दाखुनि थाखाय आरो थाब फैफिननांगौनि थाखाय माने भिडिअखौ लानाय जायासै स' लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसैमोन नोंथांमोना अननानै भिडिअखौ लाइक शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय स' लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै थेंक्स